बरायबाय लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो नैबे बर' फेमिलि ब्लगाव दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे आरो गोदान भिडिअ लाबोनो हास्थायलायबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा संनाय खावनायनि जागोन दे बे भिडिअआ आरो बेयाव मानि थाखाय संदों आङो बेखौबो नोंथांमोननो देखायगोन आरोना लोगोफोर नायलांबाय था जोंहा बिथिं गोबां हाबा मावलायबाय थादों आङो बेखौबो दिन्थिलांनो नाजागोन आरो लोगोफोर बे अब्ला लोगोसे आंजों फैफादो लोगोफोर नोंथांमोना बयबो आरो नायलांदो आरोना जा थारमाने नैबेयाव मानि मा खामानि मावदों आङो एसे सोंनो नाजानोसै मा जादों बेयाव मा जागोन बेखौबो नों सोंनानै एसे फोरमायनो नाजानोसै आरो आं लोगोफोर नोंथांमोन जा नै बिदिनो खामानि मावदों आरोना नैबेयाव मा होनना बुङो सामब्राम गुफुर जिरदों बिदिनो जा खामानि मावग्राफोरानो बिथांमोना मा बाथ्रा सावरायदों बेखौ मिथिला बिराद मुखुबथार बिथिंखौ सावरायनायाव जोंहा नैबेयाव ओरैबायदि हेभि पार्टि जागोन आरोना दिनै नैबेखौ माने गोबां आइजोफोरा थारमाने मावनायाव खामानि मावनायाव बिराद मुखुब जानानै दङ आरोना बिदिनो मानि खाना मानि पार्टि जागोन नोंथांमोना मिथिगोन आरो आङो दायो लासैनो एसे बुंलांनो नाजागोन आरोना लोगोफोर दायो आङो बेयाव मावनाय दांनाय आङो नोंथांमोननो दिन्थिदों आरो बेयो जादों जोंनि मा होनना बुङो गलमा मण्डलिनि मोनसे न'खराव जादों आरोना बे हाबाफारिया लोगोफोर बिदिनो जोंहा मुखुबथार खामानि मावनायाव आइजोफोर माबेलाय दुन्दिया मैगं होनना बुङो दा बेखौ मस्ला दुन्दिया दुन्दिया बिथिं आरो नै बियो बांद्राय बिगुर गारबा मोनामानो बियो लाजिनो रुसुन सामब्राम गुफुर नैबेखौ मा होनना बुङो गोबाङा गोबां बुङो दे बेखौ मिथिबायना मा होनना बुङो सामब्राम गुफुर होनना बुङो सोरबा सामब्राम दाउखि होनना बुङो हारसायावथ' रुसुन होनना बुङो जाहैलायबाय मानसि बिदि आरो नै आसोल खायद'आ नैबेयावसो नै बर'नि खायद' मा होनना बुङो ट्रेडिसनेल फुडसो होनना बुंनांसिगोन बेखौ बर'नि न' बे गैयाबानो बर'नि जिखुनु जाया खामानिफोरानो जाया आरोना जानायावबा बेखौ नांथारगौ जायो आरोना लोगोफोर मा होनना बुंगोन बेखौ अमा गैयाब्ला जेबो हाबाफारिखौनो खालामनो हाया दे बर'फ्रा ट्रेडिसनेल मा होनना बुङो मिट होनना बुंनांसिगोन बेदर ना बर'नि ट्रेडिसनेल बेदर जा सानिफ्रायसो माथो बिथिं आं नायसनस्रायाखै दासो नायदों आं मिथिबाय दा बेस्थ' थिगानो दे मोजां खै किल' जागोन बियो 1 कुइन्टेल 20 केजि जागोन ना थिग दङ आरो गुबुन मोनसे जायगाथिं आरो बिदिनो गोदाबाय थाबावदों आं बेखौबो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो लोगो नै बिदिनो मावसोमग्राफोरा मा होनना बुङो बिथांमोना बिराद मावख्रुबग्रा होनना बुंगोन आरोना हाबा हुखा मावनायफोराव बिराद इन्टारेस्ट होना मावो दे बिथांमोना गोसो होनानै मावो नै बिथिं जाहैबाय संनाय खावनायनि लाहार फाहार बिथांमोनानो माने जोंनि गामिनि माने लंगर होनना बुंनांसिगोन आरोना लंगर पार्टि माने सोरनोबाफोर जुदि नांगौ जायोब्ला बिथांमोनखौ आरो कन्टेक्ट खालामनानै लांनोबो हागोन बिथांमोना कन्टेक्टआवबो थाङो आरोना खिन्थु रांखौबो लायो दे मोजाङैनो खिन्थु नै बिदि आरोना नांगौ जायोब्ला नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो खबर लानो हागोन आरो नैबे आंनि नाम्बारावनो माने बेयाव मोनसे गिदिर हाबाफारि जानो थांगासिनो बे हाबाफारिखौ आङो उनाव नोंथांमोननो फोरमायगोन आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो बेखौ मा जायोबा जायो मिथिबाय लोगोफोर नोंथांमोना बेखौ नुनानैनो मिथिखाबाय दिनै बेयाव मा प्रग्राम जादों आं खिन्थु नामफारिला खिन्थु बे प्रग्राम जायोबासो बेखौ जानाय जायो दे न नै बिथिंनि मानसिफ्रा जानानै बेबायदि दहायो थारमाने बिथांमोनखौ नुवाखैमोन दायो बिथांमोना गोदान मोखां जाबाय दहायनि सिगाङाव मावनायफ्रा थांबाय आरो दा गाव खामानियाव ओमफ्राय दा आरो गोदान फैलायबाय नैबे गोदान सिरि फैलायबाय थारमाने बिथांमोना गोदान जाहैलायबाय माने
बिराद खुसि जादों माने बिथांमोना माखो मिनिदों बिथांमोनासो मिथिसिगोन आरोना दरा पार्टिफोरा सफैबाय आरोना नै खैना लांनो शिलंनि बिथांमोनानो जाबाय दरा पार्टि आरोना बिथांमोना शिलंनिफ्राय सफैनो हादों sir.